खुलुमबाय गिबियावनो आंनि इनसाइड भइस यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायगोरनाय थाबाय। दिनै जोङो बिसेसकरि सावरायगोन जे रन्जन दैमारी जायहा NDFB नि फाउन्डार बिथांखौ जे सेन्ट्रेल जेलनिफ्राय शिफ्ट खालामनानै काजलगांव बे बड'लेण्ड गेस्ट हाउसाव लाबोसिगोन। जोङो बे खोथाफोरखौ अनेक खोनादों आरो जोङो निउसावबो नुदों। बेखौनो जोङो दसे सम एनालाइज खालामगोन। आं डिटेल्सै बारा थांजोबनाय नङा। बे दिनैनि जे भिडिअ आं खालामनो नागिरदों बियो रावनिबो फेभार एबा माबा मोनसे आं साइड बोनानै भिडिअ खालामनाय नङा। बेखौ आं अभारअल जे बेखौ आं एसे एनालाइज खालामनो आं नाजागोन। एनालाइज खालामैनि सिगां आं भिजुवेल्सफोरखौ देखायग्रोनो लुबैदों। हरै जे गारि खारबाय थानाय बेनो नेशनेल हाइवे बियो बे काजलगावनि मेन काजलगाव। बेनिफ्राय ससे फैनानैनो जोङो जे जा खोनाबाय थादों बे रन्जन दैमारी NDFB नि फाउन्डार बेखौ चिरांनि गेस्ट हाउसाव दोनगोन होननाया नैबेनो। ससे फैनानै नैबे न'आनो नै दा बानायगासिनो दङ। नैबे नै दा बानायगासिनो दं नैबे न'आनो। नैबे न'आवनो दोनगोन। दा नै फेन्सिं होलागासिनो दं नैबे न'आ। नैबेनो नै एन्ट्रेन्सआ नैबेनो गेटआ। नैबेनो नैबे न'आवनो दा दोनफैगोन होननानै खबर मोनदों। दा खामानि मावग्राफोरा नै बिराद स्पिडै खामानि मावगासिनो दं। जे न' सिंनि खामानि बियो मस्ट प्रबेबली जाजोब्बायानो नै। बिनि रुमाव दं जाहैबाय टिभि ओमफ्राय बिसिनाफोर बेजों लोगोसे एसिफोरजों साजायनानै दोनजोब्बाय नै। खामानिया बाहेरायाव बाखि दंबावो फेन्सिंनियाव। अलमस्ट जोंनाथ' नै जाबाय बायदिखौनो नुबाय। नुथायखौ नुजोब्बाय जानांगौ। निउसफोरावबो होखाबाय एसामिस बर' बेफोरबायदि निउसफोरावबो होखाबाय। दा जोङो बेखौ एनालाइज खालामैनि सिगां जोङो एसे हिस्ट्रियाव थांनि जे रन्जन दैमारिया सोरमोन। बियो जाहैबाय सासे NDFB नि फाउन्डार, सासे राफोद वर्कार। NDFB खौ लानानै बियो बर'फोरनो उदांस्रि लाबोनो, आलादा हादोर बा आलादा स्टेटफोर लाबोनो बियो गोदोनिफ्रायनो बियो जुजिबोबाय थादोंमोन। दा बे जुजिफुनाय समावनो बेखौ माबा मोनसे केस जानानै सिरियाल बम ब्लास्टनि मोनसे केस जानानै बियो लाइफ टाइम इमप्रिजनमेन्ट जे थैजासिम बे जेलावनो थानांगौ होननाय मोनसे कर्टनिफ्राय निर्देश फैनायलाय बियो दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ। बिथाङा जे बर' हारिखौ नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलसिम बियो सिनायथि लाबोदों। जोङो बिनि थाखाय जोङो बिथांखौ जोङो गनायनांगोन। खारन बे नङाब्ला हयथ'बा जोंनि बर' हारिया दिनैसिम माबा मोनसे सिनायथिखौ मोनगोनाबो असम्भब जागौमोन खोमा आं बेखौ सानो। बिटिआर सुक्तियाव बिथाङाबो सासे सागानगिरिमोन। बिटिआर सुक्ति जानानै जोंहा एसे गोबाव बोसोरफ्रानो बारलांबाय। दा बिटिआर सुक्तिनि समाव बिथांखौ नांगौ जानायलाय, बिथाङानो फाउन्डार जानायलाय, NDFB जोंनो जे बिटिआर एकर्ड साइन खालामनायलाय बिथांखौ नांगौ जानायलाय बेखौ इन्टारिम बेल बेखौ जेलनिफ्राय दसे बख'नानै लाबोनानै बेनो साइन होहोदों बिटिआर पिस एकर्डआव। दा बे साइन होनाय समाव बिथांजों माबायदि एग्रिमेन्ट जादों जोङो बेखौ मिथिला। मा एग्रिमेन्ट जानानै बेखौ जेलनिफ्राय बख'दोंमोन बेखौ जोङो सानबाबो जों सानख'नो हाला। जेब्ला गावनि खुगाजोंनो बे बाथ्राफोरा गवा अब्लासिम जोङो जेबो मिथिनाय नङा। जोङो आसा खालामो जों सानसे
बिथांनिफ्राय रियालिटियाव मा जाबोदों जोङो बेखौ मिथिगोन। जों रावबो बर' हारिफोरा जोङो साना खोमा जे रन्जन दैमारिया जेलनिफ्राय गनाङा होननानै। जों गासैबो आसा खालामो रन्जन दैमारिया थाबैनो जेलनिफ्राय गनांगौ होननानै। दा जोंनि बर' हारिनि हास्थायनाया सरासनस्रायै साननाया जों बेखौ सानोमोन जे बिटिआर सुक्ति जाबाय बिनि थ्रुयैनो बिथाङा जेलनिफ्राय गसिगोन खोमा होननानै सानोमोन। खिन्थु दा जोङो एट प्रेजेन्ट जोङो नुदों जाहैबाय आयेननि बेबस्था लायाब्ला बिथाङा गनायनि राहा गैया। दा बिथांखौ दा सेन्ट्रेल जेल गुवाहाटीनिफ्राय लाबोनानै चिरांनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउस, बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआ मेन चिरांनि मा होनो बे डिसि अफिसनि खाथि, डिफ्र अफिस, फरेस्ट अफिस बे खाथियावनो दं, जास्ट एटाच होनजायो। दा बेखौ लाबोनायनि अनेक सरसा सोलिदों। दा जोङो दा बेखौनो दसे जों एनालाइज खालामगोन। दा बिथांखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय मानो बाहाय लाबोनो नागिरदों? सेन्ट्रेल जेल गुवाहाटीयाव जे दङ, ओमफ्राय बे बड'लेण्ड गेस्ट हाउस बेहाय दा लाबोनो नागिरदों। बाहाय डिफारेन्सा बेनो जे बेहाय मा होनो जेलनि फिलिंस जे बे थानाय नङा, जेनेबा बेयो बाहाय थाफैगोन। जे दा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव फैगोन, शिफ्ट जागोन, जों बेखौ अनेक मानसिफोरा सानदों। सोरबा सोरबा सोंदोंबो जे मानो दस्रा जायगाफोरखौ जेन'बा मानो सोंदों जे मानो दस्रा जायगाफोराव दोनहैयाखै? जोंहा क'क्राझार दं, उदालगुरि दं, जेन'बा अनेक जायगाफोर दं, मानो चिरांखौ चुज खालामखो? बेखौ अनेक मानसिफोरा सोंदोंमोन। खिन्थु जे दानि वर्किं प्रेसिडेन्ट UPPLनि बिथाङा बुंदों जे जायगाखौ लानानै जेबो कन्ट्रभारसि जानो नाङा। थिगानो दे, जोङो मानिबाय। दा जे बे मा डिफारेन्स जागोन बेखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय काजलगावनि बे बड'लेण्ड गेस्ट हाउसआव लाबोनायाव मा डिफारेन्स जागोन? माबाफोर मोनसे उदांस्रि बेनिफ्राय साबसिन मोनगोन नामा? माबाफोर बेनिफ्राय साबसिन फेसिलिटिस मोनगोन नामा? जोंहा पाब्लिकफोराव साननाय दं बिदि। खिन्थु बेखौ दानि मा होनो केबिनेट मिनिस्टार, गार्जेन मिनिस्टारबो बियो चिरां डिस्ट्रिक्टनि उरखावग्रा ब्रह्म, बिथाङा बुंदों जे बेखौ मेन लाबोनायनि खारनानो जाहैबाय जे बियो हमलि इनभाइरनमेन्ट, जे न'आव थानाय बायदि मोनसे थासारिखौ मोनथों होननानै बिथांखौ लाबोनाय जादों होननानै बिथाङा फोरमायदों। बिथांखौ माबायदि जायगायाव दोनगोन आङो दहायनो भिजुअल्सफोराव नुथायाव आं देखायखाबाय। कमन पिपलजोंथ' अनेक सानबाय जे बाहाय लाबोनायनि खारना मेन गसिगोनबो नामा खोमा, ना बिदि माबा मोनसे पलिटिक्स दं, माबा मोनसे राजनितिकनि माबा मोनसे पलिटिक्स दं, ना माबा मोनसे राजनितिकनि साल दं? जोङो बेखौ अनेक मानसिफ्रा सानदोंबो जानांगौ। जोङो बेफोरखौ सानबाबो जोङो जेबो मोनखाला, जोङो मिथिला। जोङो आसा खालामनि जे थाबैनो बिथाङा माबा मोनसे हयथ'बा बिटिआर सुक्तिनि थ्रुयै, हयथ'बा माबा मोनसेनि थ्रुयै जेन' बियो थाबैनो गनानै, आसा खालामनि जे बिथाङा बर' समाजनि गेजेराव आरो मोजां मोनसे खामानि मावनानै जेन' बर' हारिखौ गोजौनिफ्राय गोजौसिम लांनो हायो, जोङो बेखौ आसा खालामनानै थानि। बे भिडिअसफोरखौ जुदि मोजां आरो इनफरमेटिभ मोनदोंब्ला शेयार आरो साबस्क्राइब खालाम, जेन' आङो इयुनफोराव बेफोरबायदिनो भिडिअसफोर लाबोनो हाबावनाय बायदि।